যতন বেলায় হামবাই তিনি চিনি হদা করা রকলো বরম রিমানি অনারেরিয়াম রিমানি চেংমুংনি যে পান্দানি চিনি আচুকফাং চিনি কাউন্সিলनि চেয়ারপারসন বরম গোনাं खुलुममुं याफारो तै बरम याफारो चिनी इनिनि इनागुरेटेड चिनी बरम गोनां सीएम पूर्णचंद्र जमातियानो बरम याफारो चिनी बरम गोनां एम रग्नो जत एमबीसीज रग्नो चिनी चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर मनोबाल बरम याफारो चिनी जत हदा अक्रा रग्नो तैयो पांडाव फाइ मानजाक फैजाक चिनी तफानी जत ताकुते बुकुक संग्रह ऑफिसर्स जत स्टाफ जतनो हामबाय याफारि आं गोबां कक साग्ला किसिसा साविनो कक नम्बर थाकने आं फाइगेनो खबर नाहारगाजे बरम रेमातो जतन ठीक दङो दिबरनि जराबा बहगनि बरम देरि जागबाय खानि सोंगाय चिनी बियु साहेब साव ना बरनो जतनो माइचार नाम व्यवस्था खलायगा गाहाम हामियाफानो निश्चय जारा मासे खन्तत माइचाइ थांनानि व्यवस्था खलायजाबा जाय थांनायदि बेलाय दंथबो दिनै नरनो नुगै जों चिनी हदावग्रा रंबागै जारा दीर्घदिन पलिटिक्स बाय दंनाय सोशल एक्टिविटीज बाय दंनाय रक जोंनारनो तेबो सिगांनो बरम रेनान मुसुंबाय किन्तु आ सेफ मानिया ओ आसुक थायो जों आसुक मानिया जों आसुकनान बागै इलेक्शनाव बादायो जों फेइलोङो जों फाइ मानिया जे जों आसुखा जों गायसे सिद्धांत ना এবং সিদ্ধান্ত নাহারি जों आसुक दंलियाब्ले आङोबो दिनै राजनीतिनि कक सामान जाय आं खोनाव पत्रिकाबो नुखा मिडियाबो नुखा स्टेट गभर्नमेन्टबो हदावग्रा रनो অনারেরিয়াম রেনানি 2000 ক্লাইবরগো সিদ্ধান্ত নাহারজাক কিন্তু সিদ্ধান্ত তাকবো কার্যকর নিয়া হয় কিন্তু जोंले सिद्धांत बनाहारका महाराज नि लीडरशिप 5000 खाय रिनानि जों कार्य करब तिनिन सिनि चेंगै रिगाय हमंखा कक बाय वानसुमा बाय सामुं खायमानि चिनि एबं नरनो कक रुचन जोंर चिनि एक्जिक्यूटिव काउंसिल नि जत बरम गोनां मेम्बार्स रक चिनि एमडीसीस रक आसुकजाक जों साव जुदि टिप्रालेन जुदि जों मानि बायखे चिनि ग्रेटर टिप्रालेन महाराज नि जे इमां चिनि जत्तनि जे इमां आ ग्रेटर टिप्रालेन जुदि फाइके जों जेदिनो मानु जत हदा अक्रा रंबागै तंथाइनो क्वार्टर बु जों तांनाय आइ बरनो जों तंग तांगाय तंनानि आबु व्यवस्था खाय चिनि वानसुक मुङाव चिनि दफा तंनाका हदा मा तंग অনেক বড় গান প্রশ্ন খাই তাঙ্গই ওয়ানসারুকে যতন বড় বাঙালি কমিউনিটি সিও जों तिप्रासारुकै तांगै थानसा तिप्रासा सिमाय आंगान बुजिति मासाव आया ताकु जोंखा चिनि একটা মহারাজানি শাসন তংজাকছে অমুস একটা রাষ্ট্র আগে ত্রিপুরা বাকি স্বাধীন রাষ্ট্র সেগুলো আমার রাজ্যয়া অমুক একটা রাষ্ট্র বিভিন্ন হদানি বরক দङ আবাইनो जों केवल देबबर्मा सियो केवल कलई सियो केवल रुपिनी सियो যদিও বইজोंनो बागना चेष्टाखौ आइबान अर हालाम दङ दालुं दङ गोबां बसंनि बरक दङ जों একটা রাষ্ট্রনি বরক আর রাষ্ট্রनो শাসন খায় মহারাজ কিন্তু তাবু ভারত হায়ং हा कतर बाय गोरोंलायसो जों गायसा राज्य होनजाबाय अमु राज्य बाय गायसा স্বাধীন রাষ্ট্রनो तुलना खायनानि अनेक बरक आबो मानिया हियाबा चिनि नाहारमु जों थामसा सारा किन्तु जों दै बानजेलिया जों अर ओं हायुं हा कतर दारुगै दंनाखाय
जों थामसा मांनायथिं थामसा सारा जों बे बाथि मानिया जों खागजागगा बुइबाय खागजागनानै बिसिङाव बुइ सुजुबनो हागौ दिनै जों 70-75 বছর রম্বই কক বর্ণ রোমান স্ক্রিপ্ট মা সিনাই দাবি খায় আন্দোলন খায় তিনি সাত জরাতে তাবুকব হাসতে গনানি মনো রোমান স্ক্রিপ্ট বাই কক বরক বাইখাय फोरोंजागिया खयছে बिनि बागै जों मा सन जिनि जारा हदा अक्रा तिनि फाइनै रं नरं थानिलानि बेलाय आसाम बुंहायছে आं नरं बेलाय नरं बिसिं दै गोबां इमां नुगायছে दिनै जाति जेबाबो अरय बरय नांजा जिनि हदा अक्रा रुगनि थानि आं अमनो कयनाय हायছে যে প্রত্যেক হদানো जों सम्मान मारनो रेस्पेक्ट मारनाय हदा बाय हदा चालाया हिलायाते जत हदानि अग्रा बं हदानि बरक रगनो जों जिनि दाखु बुखुख्लाय नाहारनानै जों चिन जाराय रंनाबो मा फोरोंनाय जिनि बोरि बोसारक दिनि जिनि दफानि बरकनो खिबै बुइनि दफानि बरक बाय गायजागो मनो जों जेसो मानसाक मा कासुलायनाय मरनो जों हदानि बिसिंतिनो जों दिनै जाराय खनाय रंनो फोरोङै जों कन्ट्रोल मा खालायनाय जुदि दिनै फेकजागमानि मानै रबजालाय जों नुबाय इउट्यूब नायखाय नुगौ काबलायो थैलायो केबो लिभार सबो केबो किडनी गरै केबो परि दंमान नगनि खारै थांगायছে गोबां मानसिनि एमबिसि सिङावबो खा बुजा गोबां मा बरक दङ नुगौ गामि आमचाय थांगाय जिनि बरं हालत तामु मरनो जों पाल मिलि जुदि जाबियाखै जों जाबै माया सरकार कैसे सिद्धांत नाहारमानो सरकार बाहाय सिद्धांत रिमान केबो फेकजागमानि मानै जाय मांगलाक नङाका सरकार सिद्धांत रिमान किन्तु सिद्धांत न कार्यकर खायनै हिसाबो आ कार्यकर खायनै इंगाय हय पुलिस मा खायो हय एडमिनिस्ट्रेटर मा खायो किन्तु बिनि सोलायबानो गोरा गोगा हदानि जारा कर्मकर्तारो बरक समनो इमप्लिमेंट खालायगुबै मानो है अमनो वान सुगैनो महाराज बचं खाय जे तिनि चिनि दफा जेबाबे गलगै दं मनो ससाना के जों चिनि हदानोसे गाहाम के राख के माति सानाय बिनि बागै तिनि अर हाजिनो चिनि बरंगरा नियम सं कक साप्रु जों खोनागा अनेक जागाव ताबुको कनफ्लिक्ट लायदो कमप्लेन लायदो कमप्लेन नि ताबु को गायछ जों कमप्लेन बा आसुलाय कक सालायदि पाइदि अमुक जोंबाय जों चिनि बिसिङाव जों पाइमानो दल थाम दगा आंनि प्रस्ताव आं चिनि ताबु कमल मासगा जों मिटिं आसुलाय प्रो 19 हदानि नदरे नाय ना देबो देबा कमल खारो बो चिनि बिसिङाव खरकजा मो हदा अक्रा एवं बाहायकै बरनो बरम रिनानि बरनो जाजायखै तुगुनानि आबुनि बिसिङो सामदांगन बलि कमलबो आरो दायित्व मानजा कर बथाबो थांगा गोबां मा जागा ककबो सालायखै बहाफ्रु साका 19 ताया दावना 19 ताया 32 जननि मतो उनायने आफ्रु बसाखै तां सिंगा बाहायकै 32 जन उनाय को हालाम रं बिसिङो जेमन 17टा देबो दङ 17 हालाम जतनो सम्मान रिनान बागि आं सिया राज्य सरकार बोदे जों हायकै 32टा हदानो सम्मान रिना बागि सिद्धांत नागाबा आं सिया बरबो नागा हायकै कियाबा चिनि ओखे जों सागा चिकन जा दंमानि जत हदानो जों सम्मान लुबै कायसा दफा जों थामसा दफा तिप्रा दफाखै जों अर दारगलाय मा दं मनि बिसिंतै जों जे दिनै सामुं जेंगे लेखा म सामुंनो जों कन्टिनिउ खालायनाय जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्ड मानमानि उलो गोबां मा सामुंबोदां जों हदानि बिसिंतै रंनाय दिनै आं कक कलक सानानि अमुदिनिया जों नरनो बरम रिनान बागै जों तुमानि नरनो दिनै बरम याफारजागनाय এবং 5000 টাকা খাই যে অনারেরিয়া মসিও দিস ইজ নাথিং মবাই ম কোনো মুছাই আছে মনর নসই जों जे नरनो बरम रु अमनि सकात मनि हामजा कुनि कायजा सिम्बलिक गिफ्ट से अमय थिनांगो चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड मानखायका
मनोबोध जाय जायके गोबां कायसे मौदन थानि याफारनानै जेफोराव हदा अक्रांतौ वो हदानि सामुं तां मानना तिग्लाय मरि जागनानि बेबस्थाबो जों खालायनानै जों जायदबनाय आनि गबनान गोबां लग्रिलिया जत्त फायनाय दाखु बुकुक ते हदा अक्रांत खुनुमुं याफारै आंनि गब अरन मुथाकसिनो आं